हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लागारबावनाय जालायबाय। तो रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै मानोना नोंथांमोना जोबजासिम नायोब्लासो बुजिनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामथारनानै तो रायजोफोर दिनैनि समावहाय जोंहा जोंनि बिटिसि ओनसोलावबो फैगौ एमपि बिसायख'थिखौ लानानै गोबांथार माने दुंदुं हाव बार बारनायखौ जों नुनो मोनदों। बै मोनसे पार्टिया बै मोनसे पार्टिखौ बै मोनसे पार्टिया बै मोनसे पार्टिखौ बाथ्रा बुंनाय दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौ जोङो दिनैहाय नुनो मोनदों। दा जोंनि ओनसोलावहाय बेबायदि सोलिनाय हिसाबै दिनैनि समाव जोङो बिनि सोमोन्दैनो फंनैसोब्लाबो रायज्लायनो गोनां दं होननानै आं सानदों रायजोफोर नोंथांमोनजोंहाय। आरो दा बेखौ सावरायनायनि सिगांनो आङो नोंथांमोनजों मोनसे बाथ्राखौ शेयार खालामनो बा सावरायनो सानदों जे बेनो जाहैबाय जे जोंहा दाख्लै बावैसो जे उल्टापानिनि साहा जे जोंहा हादानावहाय बा हाग्रा सिफायनानै जायफोर जोंनि बर' माहारिनि सुबुंफोर न' लुनानै थादोंमोन दा बिथांमोनखौहाय माने बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जोंहा एभेक्सन खालामदों फरेस्टआ। दा बे एभेक्सन खालामनानै गोदाव सोराव जानानै थानाय जायफोर जोंनि बर' बिमाफोर बा बर' बिदा फंबायफोर जोंहा बिसोरखौ अननानै जोंनि माखासे जाखांफुनाय लाइमोनफोर सेंग्रा सिख्लाफोरा माने बिथांमोनखौ सहाय हैनो होननानै जा हायो जा थाइबसे हायो बा जा एसे हायो गावसिनिफ्रायनो सोरनिफ्रायबा नङालासिनो बा गभर्नमेन्टनिफ्राय नङालासिनो बिथांमोना सहाय हैनो होननानै थांनायखौ जों नुदों बा हैनायखौ जों नुदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे बिथांमोननि दुखु जारलाखौ नुनानै बिथांमोनहा सहाय हैनो थांनायाव दिनै बिथांमोनहा गावसोरसो खैफोदाव गोग्लैगोन नामा नैबेसो जानानै फैदों दा। मानोना जाय बिथांमोनखौ अननानै सहाय हैदों दा बे बिथांमोनखौ पुलिस केस होदों होननानै आं दिनैनि समावहाय खोनानो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय। दा बियो थारैनो बा गमामायैनो जुदि सैथोब्ला बेयो जोंनि बर' जाथि बा बर' हारिनि थाखाय बेसेबां दुखुनांथाव रायजोफोर बेखौ सिन्था खालामदो जे जोङो दिनै गावनि हारिखौनो जुदि नायगार गोदाव सोराव जुदि हालाय हाफाय जुदि जों खालामोब्ला आरो बेखौ हालाय हाफाय जानाय नुनानैबो जोङो जुदि अननो मोनाब्ला सहाय होनो मोनाब्ला बियो बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा रायजोफोर। आरो बिनि गेजेराव खोनानो मोनदों जे बे जाय एभेक्सन खालामजादों बे एभेक्सन खालामजानायनि गेजेरावहाय माखासे प्रेगनेन्ट आइजोफोरबो बा देहायाव थानाय आइजोफोरबो दंफायो होननानैहाय। दा बियो खुब दुखुनांथाव रायजोफोर। दिनैनि समाव जोङो बिथांमोननो सहाय होनो नागारै दिनै सहाय होग्राखौबो जुदि पुलिस केससो होबावोब्ला अब्ला बेसेबां दुखुनांथाव नङा होमबा। दा रायजोफोर नोंथांमोना बिनि सायाव बिजिरदो। दा बिथांमोना दुखुनि गेजेरजों दिनैनि समावहाय मा फोरमायखो आं ससे नोंथांमोननो भिडिअ क्लिप होनानै होनो लुबैदों। नोंथांमोना बेखौ नायनानै ला अब्ला बुजिनो हागोन। मानोना जोंनि बे मानगोनां सारमोना जि जोंनि बर' हारिखौ अनखांनानै जोंखौ अनसायनो माबा मोनसे माल होनो फैदों। नाथाय जों दाखालिनिफ्राय गोदाव सोराव मा मोनजागोन मा मोनजाया जादोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना जोंखौ अनसायफैदों। बेनिखायनो बिथांमोनखौ जों मोजां मोनदों। मानोना जों एथ' खस्थ' जादों होमब्लाबो जोंखौ रावबो नायाखैमोन। बिथांमोना दिनै नायफैदों। जि जोङो भटखौ होयो भट बियोब्ला जों होयो। नाथाय जि भट मोनग्राफोर देरहाग्राफोर बिसोरो दा जोंखौसो बांसिन नासयदों। ओमफ्राय हासा खुरसा खब्ला आलो गोजोन दोनदों। जोंनि सेरावनो दङ दस्रा हारिया खाथै होमब्ला बिसोरखौ सावाखैबो होआखैबो जिबो दानसियाखै थोरसि लथाबो दानसियाखै। जों बेखौला फारसेनिफ्रानो दानसिलांजोबदों। दखना दानसिलांजोबदों थौ दाख्रेबलांदों माबा भारा खरा गारखेबजोब्बाय माइरं लुसावलांजोबदों। बेनिखायनो जों जि
दानि सरखार दं बिथांमोनखौ दुखु मोनदों मानोना आंनि सायाव रायजोफोरनि सायाव मा सानदों आंनि सायावला आङो जोंनि प्रमद बर'नो आं भट होला रायजोफ्रा होगोन नामा आंला हयले होला प्रमद बर'नो भटखौ आं जेरावखिया होसिगोन जाया जोंखौ अनसायदों आं बिसोरनो होसिगोन हारसिङैनो रायजो राजाफ्रा हो दा हो आं हयले हारसिङैनो आं होसिगोन मानोब्ला आं गोदोबो बड'लेण्ड नांगौ नांगौ होननायाव गोदोबो आं आथिं गावफायजाबाय 14 मास न'आव थायाखै आंखौ बाहेरायाव दोनदों आंनि न'आ थेर बेथेर जाजोबदों हा हु फाननांजोबदों आंखौ दाहायनायाव बेनिफ्राय आं जेबो गैया खामला मावबायना जायो बन सिना फाननानै जायो दिनैसिम दा आं हा मोननायखाय सनिकफोरनिफ्राय आंबो खारबोदों नाथाय आं सनिकफोरनिसो मानसिया हा मोननो होननायखाय आं खारबोदोंमोन नाथाय बेयाव आं अयथासार माबा मोनफैबाय दुखु खस्थ' मोनफैबाय बेनिखायनो आं होला गोदोबो जोङो दिखिया जुलियाव बिजिजों थुनानै थै फसरदोंमोन बड'लेण्ड मोननैनि थाखाय बड'लेण्डआ मोनबाय नाथाय जोंहा जेबो गैया थै फसरनायनि जेबो मुलाम्फा गैया बेनिखायनो जि राजा दं आं बिसोरनो भटखौ होला जाया जोंखौ अनसायदों आं बिदिनो होसिगोन रायजो राजाफ्रा हो दा हो अब्लाबो आं बिसोरनो होसिगोन जाया अनसायदों बिसोरनो आं होसिगोन थ' नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नुनायजों लोगोसे खोनाबायबो नङा होमबा दिनै बे जाय बिथांमोनहा माने इलेक्सन खालामजादों दिनैहाय बिथांमोना गोसो गोरबोआव ओरैबादि मोनसे दावदाब थाबाय बा बुंस'हायै दुखु दाहा थाबाय दा बिथांमोना ओरैबादि माने बुंदों आरोखि दुखु मोननाय फोरमायदों जे दिनैनि समावहाय प्रमद बर'नो भट होलाय आरो बेजों लोगोसे बिथाङा बुंदों जे बै समाव बड'लेण्डनि मुङावहाय बिजिजों थुनानै थरथिंसेबाबो थै होदोंमोन दा बे थै होनायनि बिनिमयाव जों दिनै मा मोनखो दिनै बड'लेण्डनि थाखाय जोङो थै होनानैबो दिनै मानो जोङो बड'लेण्डआव होखारजानो गोनां जाबावखो आरो जोङो मानो आलाय सिलाय बेबायदि खालामजानो गोनां जाबावखो बे बाथ्राखौ बिथाङा दुखुजों बुंदों आरोखि नंगौ थारैनो दिनैनि समाव बुंनो थाङोब्ला जोंनि गेजेरावहाय मानो बिदि जाबाय थादों आरो बिथाङा फंसे बाथ्राखौ बुंदों जे साखाथि फाखाथि गुबुनारि मानसिफोराबो गोबांथार बेबायदिनो जोंबादिनो थानानै दङ नाथाय बिथांमोनखौ मानो जेबो खालामनो हायाखै जोंनि हारिखौल' मानो बेबायदि खालामबाय थादों होननानै बिथांमोना सोंथि खालामदों बे थारैनो सैथो नंगौ रायजोफोर दिनैनि समाव नोंथांमोना नायोबा नुगोन थाङोबा नुगोन जे जोंहा बिसमुरिनि सा ओनसोलावहाय जे हाग्रा ओनसोल दङ दा बे हाग्रा ओनसोलनि जे हाबजेननायनिफ्राय नोंथांमोना जुदि 2 किल'मिटार 3 किल'मिटार थांनायनि उनावहाय जुदि सानजाहा हाबनानै नायोब्ला बेसेबां लोब लोब गुबुनारिफोर हाबनानै दङ बेहाय आरो बिथांमोनखौ दिनैसिम मानो होनो हायाखै बा बिथांमोनखौ मानो इलेक्सन खालामनो हायाखै आरो बिथांमोनखौ इलेक्सन खालायनायनि अनगायै सानसे समाव माने जोंहा फेरेंगा बिथाङानो थांनानै बेहाय जयनिं हाबाफारिसो लाहैबावदों UPPLनि जानानै थ' बियो बेसेबां दुखुनांथाव दिनैहाय मानो गुबुन हारिखौबा जेबो खालामनो हाया नाथाय दिनै गावनि बर' हारिखौबा मानो बेबादि अनाथार एखेबारे अननाय गैयै मानो बेफोरबायदि खालामबाय थादों बियो जोबोद दुखुनांथाव खालामोबा इलेक्सनखौ जेनेरेल हिसाबै खालामनांगौ बाहाय खुनु जाथि बासिनानै हारि बासिनानै इलेक्सन खालामनाया बे मोजां जायाखै होननानै आं सानो दिनैनि समाव नोंथांमोना नायदिंहै सार्भे खालामहै बे हाग्रा ओनसोलावहाय सोर दं सोर गैया बबेसिमाव इलिगेल बबेसिमाव लेगेल नोंथांमोनाबो बिजिर बाहाय सार्भे खालाम अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जे बर'नि अनगायैबो थारैनो बे जायगायाव गुबुन हारि दं होननानै थ' रायजोफोर बेनो जाहैबाय ओमफ्राय पलिटिकेलनि खोथाया जाहैबाय नैबे मोनसे बियो खाथां प्रमद बर'आ दिनैनि समावहाय गावनि इमेजखौ गोबां गाज्रि खालामनानै लागासिनो दङ आरो दा बे जाहोनफोरनि थाखायनो दिनै प्रमद बर'आ माने ओरैबादि
जेननो थांगासिनो दं होननानैसो जों बुंनांगोन। मानोना जेसेबांनाखि रायजो राजाफोरा भट होदोंमोन बे प्रमद बर'नि UPPL दोलोआवहाय मेक्सिमाम भट होग्रा बिथांमोनानो जाहैबाय UPPL आवहाय जोंनि 31 जे जोंहा माहारियारि राजा लामा दङ नेशनेल हाइवे, बे नेशनेल हाइवेनि साहानि जेसेबांनाखि जोंनि बर' रायजो राजाफोर दङमोन बे बिथांमोनासो बांसिनै भट होयोमोन UPPL आवहाय। दिनै सा ओनसोलावनो बेफोरबायदि खामानिखौ जुदि मावबाय थादोंब्ला अब्ला दिनै जोङो बाहायनो खाथां बुंनो हायो जे प्रमद बर' बिथाङा गावनि इमेजखौ बुहुद गाज्रि खालामगासिनो दङ आरो बिथाङा दिनैनि समाव सा ओनसोलनि रायजो राजाफोरजों ओरैबायदि गाज्रि मोनजागासिनो दङ। दा बेनि थाखायनो बिथाङा सा ओनसोलनिफ्रायबो 100आव गैयाबाबो बिथाङा 30%सोल' भट मोननो हागोन होननानै आं दिनै समाव सानो आरोखि। मानोना आं दहाय बुंनाय बायदि माने जानाखि जोंनि UPPL दोलोनि सापर्टार, बे सापर्टारफोरा मेक्सिमाम जोङो सा ओनसोलनिफ्राय नुनो मोनो, नाथाय खोला ओनसोलाव जोङो बुंनो थाङोब्ला बहुद खम आरोखि। बुंनो थाङोब्ला सा ओनसोलाव 100आव 100 जुदि सापर्टार दंमोनब्ला खिन्थु नेशनेल हाइवेनि जे 31 नं जोंहा नेशनेल हाइवे जे दङ बिनि खोलाजों 20%सोल' UPPLनि मा होनो सापर्टारफोर दं होननानै बुंब्लाबो जोङो गाज्रि बुंनाय जानाय नङामोन। दा बेखौनो आङो बुंबाय रायजोफोर, नोंथांमोना बिनि सायाव मा बिजिरो मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव, कमेन्ट खालाम नोंथांमोननि साननाय बिबेकफोरजों नोंथांमोना मा सानो। थ' रायजोफोर आङो भिडिअखौ बेखिनिखौनो नोंथांमोनजों सावरायनो होननानै लाबोदोंमोन। दा आं भिडिअखौ गोलाव जानाय मोनबाय, बेखिनियावनो आं दोनथ' लुबैयो। स' थेंक इउ फर वाचिं। जय बर' हारिनि।